खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननिसिम मोनसे दुखुनांथाव रादाबसो लानानै फैदों। थांनाय 7 अक्ट'खालि गोमाना थांनाय दिपक बर' फंबायखौ दासिमबो मोननाय जायाखै होननानै आंसिम खिन्थाहरदों। जोबोद खस्थ' खालामदोंबाबो दासिम मोननाय जायाखै आरो आं नुदों फेसबुक ग्रुपफ्राव माखासे बिथांनि गोमानायनि खौरांखौ होनानै दोनदों, अब्लाबो दासिमबो मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों। थांनाय 7 अक्ट'खालिनो गोमाना थादोंमोन, नाथाय दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। आङो बिथांनि मुं आरो थंखौ खेबसे नोंथांमोननो खिन्थाना होनो नागिरबाय। फंबायनि मुङानो जाहैदोंमोन दिपक बर', बिफानि मुङा धनसिं बर', गामिया लाक्समि कचारी नखुति, पस्ट अफिसा चुंगाजान, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय गलाघाट। थांनाय 7 अक्ट'खालि क'क्राझाराव जालांनाय बिटिआर गोरोबथाखौ लानानै बरायनाय हाबाफारि, बेवहाय बे फंबायाबो बाहागो लाहैदोंमोन। सुबुंफोरनि गेजेराव फंबाया आन्दायना थाबाय, गारिसिमबो फैफिननो रोङाखिसै। दा बबाव दं गैया बेखौथ' जेबो मिथिथ'नाय जायाखै। बेनिखायनो बिनि न'खरा जोबोद दुखुआव दङ, नागिरगासिनो दङ, मोननो हायाखै। आङो बेखौनो नोंथांमोननो खावलायनो लुबैगोन, नोंथांमोना जुदि बबावबा नुहैयोब्ला बे फंबायनि डिटेल्सखौ आं होगोन, ओमफ्राय पिकखौबो आं होगोन। नैबेनो जाहैबाय फंबाया। नोंथांमोना बबावबा नुहैबायोब्ला बे नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेसे हायो फोसावनानै जाहाथे बे फंबायखौ मोनफिननायाव मदद हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिबाय। बिथांमोननि न'खरा जोबोद दुखुआव दङ। आं बेवहाय बिथांमोननि गामिनि सासे दैदेनगिरिजों रायज्लायहरदोंमोन, बिथाङा फोरमायहरदों आरो जोबोद दुखुआव दङ होननानै। जासे नागिरगासिनो दं बिथांमोना दासिमबो, अब्लाबो मोननो हायाखै। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबाय, जाहाथे बे फंबायखौ मोनफिननायाव नोंथांमोना हेफाजाब होयो। जेसे हायो नोंथांमोना बे भिडिअखौ फोसावनो थाखाय आङो खावलायबाय, जाहाथे फंबायखौ थाबैनो मोनफिनथों। फंबाया दासो क्लास 8आव फरायगासिनो दं होननानैबो मिथिनो मोन्दों। मबाइल दंब्लाबो सिम गैयानो, खालि मबाइलल' दङ, सिम गैया, बेबायदि होननानै फोरमायथिदों। दा बेनो लोगोफोर, नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ फोसावनानै जाहाथे बे फंबायखौ मोनफिननो हेफाजाब होनो थाखाय आं गले गले खावलायबाय थाबाय। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।